नोंसोरखौ बार बार बुंबाय आं पस्ट आपल'ड दाहो होननानै गाबागाव लाइभनि गाबागाव प्राइभेसि खालामना ला मोसौ गियानफोर आं बेबादिनो आं खोन्थाहरनो नाजादों गोजोन्थों लोगोफोर नोंथांमोनाथ' ससे इन्ट्र' भिडिअ'आव नायनानै सिनायखाबाय नङा होमबा जोंहा माने बड'लेण्ड हिर' आरोखि ना प्रेटि आरो एमजिखौहाय बिराद जोंदों आरोखि ना मानि थाखाय जोंदों होनोबा आं नोंथांमोननो ससे देखायगासिनो दं आरोखि ना ससे देखायलांगोन नोंथांमोना नुलांनो हागोन आरोखि ना जाय मानसिया नुवाखै आरोखि दा आं बिनि सिगां बेखौसो बुंनो सानदों आरोखि ना लोगोफोर माने एनिथिं एमजि मोनाबो माने आखला बारा जाबाय आरोखि ना आंबो बुजिनो मोनला आरोखि ना बिसोरो डलारनि थाखाय होबाय थाखो ना मा जाखो बेखौ मोजाङै आं बुंनो रोंला आरोखि ना नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दा बेबायदिनो आरोखि ना एनिथिं एमजे आरो प्रेटि बिसोर सानैखौहाय माने गावसिनि जिउ जारिमिन माने संसार जानायाव दावराव दावसि जानायफोरखौहाय ससियेल मिडियानि गेजेरजों खोन्थाबाय थानाय बा होबाय थानायनि जोंहा हिर' आरोखि ना बिथाङा माने बिराद जोंदों आरोखि ना बिसोरखौ माने जोंदों माने दाहो होननानै बुंदों आरोखि एक्सुवेलि होयियानो मोजां आरोखि ना बेबायदि प्रब्लेमा गावबागाव न'खरनि मिटार आरोखि ना गावबागाव न'खरनि मामला बिदिया बेखौहाय ससियेल मिडियायाव मिथिहोजोबनायाबो थिग नङा आरोखि बा केस जादों ना केस जादों बेखौ गावबागाव स्रि स्रियै माबा खालामलायनांगौ आरोखि ना दा बेखौ गासिबो गोसोनि खोथा मोजां गाज्रिबाबो होबाय मोजांबाबो होबाय बेबायदि जानो नाङा आरोखि एक्सुवेलि दा बिनि थाखायनो जोंहा बड'लेण्ड हिर' बिथाङा आरोखि ना बिसोरखौ जोंदों राग जोंदों दुखु मोननाय फोरमायदों आरोखि ना मानो होननानै बुङोबा ससियेल मिडियायावहाय गोबां गुबुंले जागासिनो दं आरोखि बिसोरनि थाखायनो दा बिनि थाखायनो माखासे मानसिफोरा ससियेल मिडियाखौ नायनो बाग्रा जादों आरोखि ना दा साननैसोआव दा बेखौनो लानानै बिथाङा बुंदों आरोखि ना दिनैनिफ्राय ससियेल मिडियायाव दाहोसै होननानै बिराद जोंदों दै लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आं देखायलांगासिनो दं दे नोंथांमोना नायलांदो जायहा नुखाबायसै ओमफ्राय जायहा नुवाखै बे आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन आरोखि ना ओमफ्राय जोंहा बड'लेण्ड हिर'आ मा बुंबावदों नङा होमबा बड'लेण्ड हिर' बिथांनि नामा आसोल नामा मा बेखौ आं मोजाङै मिथिया दा बिथाङा बुंदों आरोखि ना क'क्राझाराव लोगो हमबा बोरैबाबा थिग गैया होख्लायजागोनबो आरोखि ना दा बेबायदि साइसआव बिनि थाखाय आं नोंथांमोननो देखायनि आरोखि ना दा जोबथारनायाव बेखौल' आरोखि ना आंनिफ्रायबो माने बड'लेण्ड हिर'आ जा बुंदों थिगखौनो बुंदों आरोखि ना बेफोरबायदिखौ होबाय थायोबा जोंहा ससियेल मिडियायाव बिराद गुबुंले जायो आरोखि ना गासैबो मोजां गाज्रि बाथ्रा बिराद गाज्रि बाथ्राफोरखौनो बिथांमोना एनिथिं एमजे आरो प्रेटि बिसोर भाइरेल खालामदों आरोखि ना दा बेखौ लानानै एसेबां माने ससियेल मिडियायाव गाज्रि खोथाखौ बुंलायिया मोजां आरोखि ना मानो होननानै बुङोबा ससियेल मिडियायावहाय गोबां मानसिफ्रा नायो जोंनि बिमाबो बिफाबो गथ'बो सिख्लाबो गासिबो नायो आरोखि ना बेफोरखौहाय नुनानै दा सोलोंलाङो आरोखि बिनि थाखायनो बेफोरबायदि गाज्रि भाइराल बा गाज्रि जाथायफोरखौहाय ससियेल मिडियायाव होआबा मोजां आरोखि ना दा बेखौ आंबो बुङो आरोखि गुरैयै दा प्रेटि आरो एनिथिं एमजेखौ जोंहा बड'लेण्ड हिर'आ मा बुंदों नोंथांमोना नायलांदो बे भिडिअनि गेजेरजों आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायदो बुजिदो आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय कमेन्ट बक्सआव नोंथांमोना फोरमायहरदो आरोखि दै होमबा आं भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना नायलांदो जायहा नुवाखैसो आरो दै जायहा नुखाबाय बिसोरथ' नायाबाबो जासिगोन नङा होमबा लोगोफोर जायहा नुखाबाय नायाबाबो जासिगोन जायहा नुवाखै नायदो आरोखि ना आं दा होलांसै भिडिअखौ नायबानो जाबाय हो आच्छा नोंसिनि केस जादों ना कर्टआव थांलायदों नोंसोरखौ बार बार बुंबाय आं पस्ट आपल'ड दाहो होननानै गाबागाव लाइभनि गाबागाव प्राइभेसि खालामना ला मोसौ गियानफोर एमजे आरो प्रेटि नोंसोर पस्ट दाहो होनदों मालाबाबो ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामग्रा नोंसोर मोसौ गियानफोर नोंसोर गाबागाव प्राइभेसि खालामना ला नोंसिनि संसाराव मा जादों मा जायाखै बेखौ भिडिअ आपल'ड दाहो होनदों नोंसोरखौ लोगो मोनबा आं मासदिनि गियान खालामनो ससियेल मिडियाखौ नोंसोर सानैया गुबुंले खालामगासिनो मिथिबाय लोगो मोनबानो दामनाय जागोन सानैखौबो बाराबा
मिथिबाय क'क्राझाराव लोगो मोनबा मा गियान गैथां माथां आं होनदों पस्टआ हो नोंसिनि प्राइभेसि खालामना ला नोंसिनि कर्टआव थांनाय मा जादों मा जायाखै फेसबुकआव दाहो होनदों इउटुबाव दाहो मोसौ गियानफोर